Jwngha Jabai. Oma Songbai full. Hả? Ở chưa? Rồi, iya tuh kumroh. Buria. Không khăn chơi. Kimi na दै एसे होबाय आंनाथ' दैया बे जिखि बेदर सङा मानो दैयाथ' खननै होखानांगौ जा डाঙर खाथिसे देखथ' नहबो टेस्टि नै ओरैहाय लारु सावगासिनो जोंना दमासिनि ओमफ्राय नालेंखरनि सिबिं गुर ओमफ्राय बे जाबाय अमा दमासिनि अमा बेदर जानोसै ना आइथा मोनसे सिनिनि मोनसे सुगार फ्रिनि जुए नहीं बेचारा दीपाव फालके ना जाने ना बानाबे गामसानिया नहीं निकी मैं खाली पास्ता मान बनाइसं हवाई नहीं थाङे सब कौन मीना निसना एक्सपार्ट होबो Oh dia, टेस्टि नुखाबाय नै फिथाइ हरबावनांगौसो Salita হৈছে आंना ओंख्रिया मोनहांबाय दुन्दिया हरनांसिगोन र' दसे थानानै कपिटा गुरा हइसंखि सब
Udah nila. Menelai man kabe. Sugar free sawagasina जोंना आसोला. Di mana lagi? Terbuya cak tu syarat. Noile laci marimu. Hah? Ile bici bor be. Oh, isi ben bau se. Sok gurau sih full kopi. Hot tasty hobo. Tasty na hobo re. Dunia nasena. Dunia lain sang pas gerahin sang. Ingkria boria मोनबाय नै जा गोथाव जाखाबाय हा दुन्दिया हरला जोब्बाय आं अमा खाजि संनानै फाननो रोंबावसिगोनसो आं जानोसै ओंखामजों गोथावनो